बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बिसायख'थि आय'गा थांनाय 2 एप्रिल खालि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गांसे नटिसनि जोहै बिसायख'थिनि फोसावदिंनायनिफ्राय 48 घन्टानि थाखाय गोजानाव थानांगौ होननानै बिथोन होदोंमोन। मख'नो गोनांदि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया BPFनि आफादगिरि अदेबानि BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ जेलाव सोनो बुंनायनि थाखाय बिसायख'थि आय'गा हिमन्त बिश्व शर्माखौ बिसायख'थि फोसावदिंनायनिफ्राय 48 घन्टा होबथादोंमोन। नाथाय बिसायख'थि आय'गा 48 घन्टानिफ्राय 24 घन्टा खमायना होबाय। बिथां हिमन्त बिश्व शर्माया रबिबारखालि अदेबानि दिनैनि साननिफ्राय बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानो हाफिनसिगोन। दानिया फैबावदो मैया थांनाय 3 एप्रिल शनिबार खालि 29 नं बिधानसभा बियाबनि UPPLनि बिजाथि बिथां मनरन्जन ब्रह्मआ गावनि बियाबनि सिङाव थानाय गोबां ओनसोलफोराव रायजो राजाफोरखौ लानानै बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंदों। बे मेलाव गोबां गुबुन गुबुन जायगाफोराव बिथांखौ मदद होनो आरो गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा जयेनबो जाफैदों होननानै मिथिनो मोन्दों। बिथाङा बे मेलाव बाहागो लानानै गोबां गोदान सोद्रोमाफोरखौ बरायनानै लादों आरो गावखौ देरहासार जाखासिगोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। मख'जाथावदि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावो दि जेब्लाबो समान जौगानायनि खामानि मावलांगोन आरो देरहासार जानाया रोखा होननानै बिथाङा बुंथिलाङो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। चिरां जिल्लानि बेंटलाव चिरां जिल्लानि NDFB वेलफेयार एस'सिएशनआ खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों बिथांमोना बुङो दि 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि जालांनाय थामथि बर' गोजोन गोरोबथानि 9.2 दफायाव होनाय बायदि NDFB फोरनि रिहेबिलिटेसननि खामानिखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय बिथांमोना जाय राजखान्थियारि दोलोजों थाफायोब्ला जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन बेखौ बिथा खालामनानै फैबाय थानाय थामथि खोलोबनि बिधानसभा बिसायख'थियाव चिरां जिल्ला वेलफेयार एस'सिएशनआ प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ थोंजोङै मदद खालामगोन होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसे जायफोर NDFB फोरा UPPL दोलोनि अनगायै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों थाफानानै दङ बिथांमोना जाहाथे NDFB फोरनि रिहेबिलिटेसन एबा BTRनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनायाव मदद खालामनो थाखाय चिरां जिल्ला NDFB वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि फिलिप नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों खावलायहरदों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 52 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि BPF दोलोनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिया मैया थांनाय 3 एप्रिल शनिबार खालि हरखाबै जिल्ला बेंगिरि मावख'आव नुजाथिफैदों। मख'नो गोनांदि BPF दोलोनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिया बिसायख'थि फोसावदिंबाय थानाय समावनो थांनाय 30 मार्च खालार खालि हरखाबै BPF दोलोखौ नागारनानै BJP दोलोआव हाबदोंमोन। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिसायख'थि आयेनखौ सिफायनायनि दायाव जिल्ला बेंगिरि BPF दोलोनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिखौ जिल्ला बेंगिरि मावख'सिम लेंहरदों। लोगोसेनो जिल्ला बेंगिरि मावख'निफ्राय बिसायख'थि आय'गनिसिम भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों रंजाखुंगुर बसुमतारिखौ बिसायख'थि आयेनखौ सिफायनाय दायनि सायाव दाय जाबसिनदों बिसायख'थि आय'गआ। गुबुन फारसे बाक्सा जिल्ला बेंगिरि मावख'आव रंजाखुंगुर बसुमतारिया खौरां बिजोंनिफ्राय गोजानाव थादों होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।